কোনো বিশেষণে যে বিশেষণ ang motomoti কিছু খাসি সাইফাইকা আপনি সিমি লামা বাংলা সিং हामबाय मीडिया फोरखौ सङो जों दिनै DWF प्रेस मिट खालामनायनि नरम मारिंखा नरम जोंनि नरम फायदा जाबाय नरम कइलानो हामबाय मारियो ताई नाय दंनाय रक लुकुरक नबो DWF तरफ থেকে পাইলে হামজাকমা তে জবানে দিতে পারো পক্ষায় অবশ্যই थांनाय 6 तारिख जून 2023 তিনি DWF बिसिनि कामानि फाउंडेशन देखलायगासिनो अ फाउंडेशन देखलायमानि आरो आबनो रक्षावनो किसा पक कामान मागि तिनि ऑपरेशन तिनि आरो सानानि खालायो नरक मीडिया रखा सांबादिक रखा नौनि सांबादिकनि बेलायखि फान कटर बेलायखि फान दङ नौनि कलमनि शक्ति बेलायखि कटर फियाबा नौनि जे शक्ति दङ नैनाय अ शक्तिनो नरक इउज खाके जाओ मीडिया बा सांबादिक बाय तब यूट्यूबर हिनी जेनो खतमानि अब फेर सांबादिक न जुदा यूट्यूबर न जुदा सांबादिक जदि यूट्यूबर न नासिगिनाय तला सामुखलाके अब सांबादिक बोसोर जरातै सांबादिक गाहाम बाहानिया अब तिप्रा राज्यनि तिप्रा बासिरावनो सिनियो जे नों बोसोर जरातै सांबादिक गाहाम खालाय दं नों बमाहाय मीडिया न्यूज रि दं नों न्यूज बमाहाय खालाय न्यूज बमाहाय खैरम दं अरनो चैनल नबो सिजाबो अनेक चैनल दं नंनि फियाबा बर' रखसिबो ब चैनल गाहाम ब चैनल हानिया फियाबा सांबादिक चैनल खुलुगिनाय कतालफानो कुचुबो गावै थाङो तांते ब गाहाम न्यूज रिवो ब कुबुय जुक्ति खुलुगिनाय न्यूज खालायो आबनि बागै जेसेबां न्यूज तामनानै आखाइनो कतालखौ ब साका गावै थाङो जेमन राजनैतिक ब महायनो जेसेबां जेमन रंगि तिप्रा मथा से बयस्काया फैयो बा बयस्काया फानसे 13 जन एमएलए मानि थाङो ना आं अबनो सानाय नंनि कलमनि शक्ति दं आबो फियाबो नरक यूट्यूबर हायटांदि अब सोशल मीडिया ओरिनाय न बरखाय तामनानै भिउ कानानि बागै भिउ नहिनाब्ला ना उसको कानानि बागै ना रां हापो रां मेता खाजिगि रां खाजिगिनाय नों मीडिया तला कलाई थानाय नों जे कुबुय नों जे गाहाम आरो जतनो बररक नासिगि दं ओंका अबनो सानानि मुसुंगो नं फागो पयनानि मुसुंगो तै कैसा हंका जेमन यूट्यूबर बाय सांबादिक फेर होनानै तै कैसा वानजि मीडिया बाय नं मीडिया नं जों फेर जानाय दा कारण हंका नं बे चिनि तिप्रासा मीडिया तिप्रासानि बागै गाहाम खालायनाय जों आबो वानसुबो तब नं थाने आसाव वानजि मीडिया थाने आसामाहाय नं थाने आसामाहाय अब फेरनाय नं थाने आसामा गोबांनाय बुं थाने आसामा कमनाय हायपेनो नों जे जागाव नं आसाय दं चिनि मीडिया दाखुब सं दं हुनैनाय जों गरबो मुइ दं मानजरा औ चिनि मीडिया आसाय फेगा ताबले जों चिनि कुना कुनिनि आमचायनि माचाया मानैया लामा हामिया दैमानैया आगरो गासे फेबिगा ताबुकसे गाबला अमा हाय इंग्ला चिनि बर आसुकनि रस आसुक तलाव तंबाय बला हिनैनाय ताबु जब तो बर मानसि जाय फेना जागाव ताबु हंकाय DWF न तैसे खेला चलित था DWF न तैसे मीडिया र अबनो तैनाय तामनानै देवगुरुनि कक सावैनाय निनो आरो उमा देवी दहि उमा देवीनि फटो रोगेवैनाय अब बेलाय के जाया हाजि ताबु DWF नि प्रेसिडेंट ताबु खै एमएलए ओंखा अन्तत एमएलए न कक थाइसे सोंलिता नों दिप्रासा मीडिया बा अमाहाय नों आनो मेडाम हियांखा बायहिन्दि बाय अमाहाय केनि बुमुंति काय दंखा अबंका बीजेपी नि आइपिएल नि होय दंखा दंखा हिनि पान सेंग्रा दिता के नों सोंयावो अमाहाय केनि माने आबो उजिदिया आं कयनान थांनाय अबनो नरेदि अबनो नों उइथड्र खालायदि
नों अब उइद्र खालायदों हंगे जोंबो मने खायनाय नों जे तितासनि मेडिया नि मने खायनाय अबनो बिनि अबनो ताइसा सतन नाय तेबो फेसबुक रगो तेबो यूट्यूब आरो कन्थक जागे रिलायदलायगा उसकुर बारिनानि बा भिउ बारिनानि रांगानानि रांमानानि हालखायो आं सानानि मुसुंगो आरो एमएलए खौ मोसामिया दिना कौन को आं या फानो मुथुंतारो एमएलए खौ मोसामिया दिना मुख्यमंत्री बो मोसाबले तांगे बंनि बरफ खाबो फैनाय कालालियाबा बं बरफ यूट्यूब आरो बंनि मीडिया रो वानजी मीडिया रो तंले वानजी सांबादिक रो तंले तांगे मुख्यमंत्री नो तिखलायलिया तां उप मुख्यमंत्री मोसाव तां खलायलिया ताई तासिं सामानि चिनि मंत्री महोदय रतनलाल नाथ बं मोसाव तां खुनुजालिया दिनै सुदीप बाई बर्मन खूब खरां काहां करसाबो तां खुनुजालिया ओंके आं साना नुसुंगो अमा हायथेयै चिनि DWF खास रांगै नाय सामखाय तंमानि जागावो अमा हायथेयै नरो देबसु उत्साहरि उइनाय सानानि तंमानि किन्तु नरो अमखाय डाउन खायनानि थांमानि सुनुगुइ दंखा आरो तामर होइछतं चिन्तानि प्रश्न फैयो जे DWF अमा हायथेयै बुरि बदल खालाय तंमानि तामर होइछतं ठीक आछे चिनि बुरि बदल TWF नि अपर नाम बुमा बदल अब बुबाग्रा साका बुमा बदल होननाय कारण बुमानि मीनिंग से बुजियाखौ तासि बुमा हिनि हिमानि पुमा साबन पुन्न हिमलाना पुन्नि बुमा पुमा नों जे पुमा हिमान नों मा आरो उच्चारण निबो मानि शब्द तामो बुसु बुजियाखौ नों जखन कलायदि नों जखन दुखु मानदि ओ मा न सके उच्चारण फायनाय आयु मा अमा हायके उच्चारण फायो बुमा हाय कतर उजानि पृथ्वीर साकाव ताई कुनु कतर करे हायसि बुमा न जतनि कतर आबनि बागनि बुबाग्रा वानसुगै बुमा बदल हिनि साव अ बुमा बदल अम हायकेन वानसुगो जे बुमा हिसाबै न वानसुगो बुमानि फान सिसियाखौ अर चश्मा थुबुइ बुमा बदल चश्मा थुबुइ हिसामानि अ बरफ न बांसाना नुसुं बुमा बदल बुमानि फान बुस बुजियाखौ बुमानि शक्ति बुसु सासे मेको नु तो पक्थाना को गया नु तो साइमान और महाभारत निको नु तो साइमान और रामायण निको जेमन और वो निनी महाभारत गांधारी मकर कसम थुकलु बुइनाय रि थुकलु बुइनाय जे बुसलानो बरदान दिमानि बर दिमानि जेनना आं बर दे फाइनै समस्त शरीर पाथर सानसिमानि बुमानि जे मकलनि शक्ति रो आबो बुमानि फान हाइसे बुमानि फान सिसियाखौ अ बुमा अबो नंखर फयो जात फान मुथाना बागै अ हानि रखानि बागै जात फानि बागै नेक्स्ट जेनेरेशन मुथां कलांनानि हिजे अ बुमा बदलबा आबो गफाइले अ बुमा बदल अ TWF जे हजार बिजार बरक नंखरका जेबाबे नंखरका और वो डॉक्टर नि बिहि इंजीनियर बिहि ऑफिसर नि बिहि अनेक दंग हाइसे तांगे चश्मा थुमानि नों साबा नों बिनि सामुनो सनासि नायदि बतांनि नंखरफाय बकि नगो माचाय माने यानि दा नंखरफाय शांति करि हाइसे बरक डॉक्टर नि बिहि दं इंजीनियर नि बिहि दं ऑफिसर नि बिहि दं बरक शांति करि तांगे शांति करि त्रिपुरा राज्य जे जात फानि तिलायै आंदोलन खायै दंखा जे जागा नेक्स्ट जेनेरेशन बागै साम तांगे आगो तंनायखा अ आगो फानि आनि फानबुति जा थांतुन हिनेना आगो फाइले मासे बर माचाया माने नेने नरो रां लेपसा फुसा जानानि बागै आगो फाइमे बेले नों बरनो हामासिरि नानै नांगौ नों अर चश्मा थुबु हिनाय सावैनाय अर ताखाते सुदुका जेमन अर गान गीता थेपाले काला काला चश्मा हिनि जे अमा हायनो स्टप खायदि बुमानो अमा हायके अपमानतार दि जखन बुमानि साप मासावानो पाथर न तैसोना नैमानानो आबनि बागैनो ताबो आं अबसे साना नुसुंगो ताबो जुदि जे ओ मीडिया वो जे ओ मुसामानि तीनाय एमएलए मुसावहिन सामानि आंबो किसिसो साना नुसुं एमएलए मुसावहिन सामानि नों तो मीडिया ले निन मीडिया नि वेट आरो जों सामान थांका नों जुदि मीडिया हंका नों आरो नायखाबो जुम खालायै मो बजागोन नों आरो नों खामो बिश्रामगंजनि अब बिश्रामगंजनि प्रोग्राम जों TWF सारा त्रिपुरा राज्य चिन 44 ब्लॉक दं 44 ब्लॉक आ दिनो चिनि फाउंडेशन दे पालालाय दं ओंखाय तासिं चिनि बुक सामाहाय खरंनि एमएलए मानखा नै तंथगलाय जाखा चिनि बुरैर 80 बोसोरनि परे
इनके बतंग थोगी मोसानाय के इनके ताबो ओ मीडिया नो मोसानानै मुजुगो नों जुम खायनाय जाजादि इजा नों बनाया दांखा ना स्कुल नो मदा स्कुल बारिना बागै बिउ बारिना बागै खायतंका जुम खायनाय दि इनके नों ताताब्राम जाना बिला आरो जुम खायनाय दि आरो बिश्राम गन्जनि सपना देबरमा TWF नि प्रेसिडेंट MLA बिश्राम गन्ज थाया आजिनो नों जुदि मीडिया सत्तिकारी मीडिया नि दंखांखाय नों साइबानो सपना देबरमा ब जागा प्रोग्राम खायतं सपना देबरमा खालायतंबो अरबो खमुलुं नय ऑडिटोरियम हल आरो जोंनो MLA हिसाबै आरो 13 जना MLA नो फेलिसिटेशन याफारमानि आं आरो तंनानि को आं आरो तं नों तैकेसे नों आरो तेबो क्लियर खायनायना मोजों कांखाय नों सिगां अबो अ न्यूज नो सारमानि सिगांखाय नों सत्तिकारी मीडिया हांखाय नों अबो बनायखामो जे सपना देबरमा बासुनि मा आरो रिकुफुर बायसे बासुनि बिले बिन ड्रेस तो अमा हाया नों अबो खमो किंतु अ जे जागा मोसामानि अबनो बार-बार को फुनुमानि जे अबनो MLA मोसावो हेनेने फुनुमानि बिनि ड्रेस बाय आं जुमानि ड्रेस अब मिलिनाय दिता नों तां चिकन बा नों हायके ता चिकन अम हायके साबनि को बाय नों अब खलायके साइमालिया ना नों बिउ बारना दा खलायका ना ताकेसा दल आरो BJP राव दा नरनो ननबा अम हायके सावै खलायदि नि खलायका अब तो साइमाया हायपनो नम थाने आसानाय जों गुरि राव बुंगैनाय जों बुमा राव बुंगै आसानाय नरक तिप्रासा मीडिया नम थाने जोंनि आसाताय बिश्वास दङ नरक कुनु दिनो फानो अम हाय खलायगलाताय बुमा बदल नि गुइ जेसेबां लिउ दंथुन इउटिउबार इथुन हायसि किन्तु नरक मीडिया अनको नो मीडिया थानि जों अम हायके आसा गला अब आसाया हायसि किन्तु अब बाहायके अब उंगै थांगा किन्तु अब बसुन बुइतो साया उंगै दङ म बाहायके फायगा बाहायके रिमान का हने किन्तु नंनि मीडिया नि बिसिंगो नंनि चैनल लोग अनेक नंग चैनल लोग नायो हायसि नंग चैनल लोग कक विशेषकर कक तिरप्रा वो उंतंग जरानि कक रो ताक समिल बिमार ब्लैक के नायो हायसि जरा मा खांखाय जोंखौ जरा बिसिमाया नायो दंगर टिभि उंतंग जरा हने बिनि उंतंग जरानि कक रंग नायो आव गाहाम अम हाकेरि नानि नाम हने जों जत न्यूज नाय मे फानो उंतंग जरानि कैसा अगनो नायखांना गाय जों अ न्यूज न जत न्यूज न किसा काबा थाइमा हाय बिनाय आंखा टाइम क्रिम माने बागै अ उंतंग जरा न बिसि नाय जागो अम हाके खलायदि गाहाम चैनल तो बुदि गाहाम वीडियो खलायदि गाहाम न्यूज तो बुदि हायकेसे नरक न्यूज ब जों गाहाम नंनाय नरक अम हायके न जात दफानि बागै न्यूज गाहाम तो गाय अम हायके जिनि दफाबो कुसुगो काना आबनो आंना सावो कलम मीडिया अंखा कलमनि शक्ति बेलेखे कत नंग कलमनि शक्ति दंगो आबनि बागै नंनि अ कलमनि शक्ति खलायनानि थांकानि नै जात दफानि सामुगो नरक थेपावनि हिने नंग थाने आसा नारगो ताई अब जे अब सानाय र जे गुरि रखनो तिनि सिनि TWF मोसामाना जाजा ग्यागमानि जे अरब नगले मु सम दतम मस दतम बेरमा दतम अम हायके मोसाय दंगायमोन आं तिरक्का सादि इनके अरब जोंबा मुनिसि मांगला खाबले साबो मालिया मोसायबो मालिया हिंगा जरा खुची आनंद सुख दंगु अम हायके न जीवन जापन खालायो इनके अरब तंखपुरु नाय दुजन MLA इनखानि तंख बायगा मोसालायगा आबनो तै कक सालायगा ताबो हिंगा जों मुनिसि मांगलायगला खा चश्मा कसम थुबि मालिया मुनि मालिया गुरि हिंगे बा लिपस्टिक दिनाय न लिपस्टिक दिमानो तैबो अब कक साजा हुंगे गुरिनि सुबाले तांबा लिपस्टिक नता गुरिनि सुबाबा अब न गुरि तांबा गुरि हिंबा चला लिपस्टिक फुके मोजांगला ने हे दिबा ताबो हिंगा नुजागो ताबले फैशन माने जुग परिवर्तन खा चला नबो काजल फुलमानुगो लिपस्टिक फुलमानुगो ता हिंगा बरा सिंपल करिमु माने सिजाया मालियो फेबा जों मोसुगो चलाबो काजल फुलो चलाबो लिपस्टिक फुलो अम हायके जे निजिनि साक सरिनो साजुगो खायखौ नाय रंगांखाय अम हाय खलायो अम हाय नुगु किन्तु अम हायके जुदि चिनि TWF न अम हायके ब्लेम खायखांखाय अम हाय कक्सि जाखांखाय बेलेके चाया कलायनाय बेलेके चाया नुनाय TWF ताबो बेलेके तिप्रा बखानि न बेकिं दिउनाय
tabuk canggangi tongo ekmatok DWF rok tabuk khas rengge okhorman jora jaddo khani bagi bubagrani logi tomai bubagrani warriors hisabe jaddo khani kok satani sing logi ne hine nai ta buri rok ago khamya jaga buri rok no durbol khlanya chesta ta khlai ar buri rok kuno dina no omahai kai news hamya chaya sapano जों DWF कुनो दिना बुबाग्रानि याकारि थांगला बुबाग्रानो लगिरि थानाय कुनो दिना जों बुबाग्रानो हिबिनाय जों उनस्रुगला जात खानि सामु दांखानि ग्रेटर ट्रिब्युनाल नि आन्दोलन खायना थांगोन जों अब आगु बुंनो थानाय एवं जाबि खलायनाय कुनो दिना उनस्रुया आर नरक अब जुदि चिनि गुरि रखनो बुमा बदल ए से नि बेंगाय मानि कलाय थांगा अब नि बुमानो बेंगाय मा कलायनाय कारण बुमा abo joton ni tongo joton nogono buri tongo kebo osika thabiya angle buri ni oxini asaya hini kebo osika thabiya jotono buri ni oxini no asayo abni bagino joton thane angni request namai buri rokno om haike manta khaidi tai nong media no angko munaro norok je sangbadik norok je media jini buri rok ni thane nong thane asamung tongnai norok sino chubanai ambai